आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों जोंहा बिदा गेदेर सिवराम बसुमतारी धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा आंखौ खन्थाइखौ आवरायनो खावलायनो थिनबाय थानायलाय आं दा आवरायनानैसै। खन्थाइनि मुं दाया स्वर्निमार। दाया स्वर्निमार बिजिरना मोनासै, गोरोन्थिया बबेयाव मा नागिरना मोनासै। आं दाबोनो सानबोलावरियावनो दं, गले गले आसिथुबाय थादों आंनि फारसे मानोबा। ख्लाब ख्लाब जोंख्लाब फैबाय थादों गोजा मेगना आंनि फारसे मानोबा। ग्ला ग्ला मिनिग्लाबनाय रिंखां फैबाय थादों खोमसि फैसालिनि फारसे मानोबा। मोनथिना मोना जाहोना मा। मेगन मेहेरनाय खुगा फेहेरनाय आखाइ जांख्रिनाय आथिं जुग्रुबनाय मोसा सिंहनि गोदै गारां उन सिगां नायसंबायो माथो नुनोबो मोना। समा फिननायखौ फोरमायगोन दाया स्वर्निमार। दायाथ' रावनिबो नङा गोसो लुबैसुलानिसो। दायाथ' रावनिबो नङा सैथोनि हेंथायैसो। दायाथ' गुबुननि नङा समजों हानजासे सुरियावसो। अब्ला दाया स्वर्निमार। गोजोन्थों। खन्थाइया एसेल'मोन।